सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि बेवहाय जेराव 90 जौखोन्दोआनो आइजोफोर दङ आं नोंथांमोननि जानानै चिफ सारखौ रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ नांगौना नाङा रायजोफोर 17 बोसोराव हाग्रामार दिনত केवल मात्र 1623 जन মানুহকহে মাটিৰ পাত্তা দিবলৈ সক্ষম হৈছিল थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ जिगो थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि पाट्टा खालामनानै हो होननानै नाथाय बिथांमोना हाग्रामानि सरकारा गावसोरनि मावथि लोगोफोरनि हाखौनो मियादि खालामनानै होआखै आरो बिथांमोना 100 जौखोन्दो बिपिएफ सापर्टारमोन नाथाय जोंनि सरकारा मानाव गेदेर मुश्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोनि सापर्टार नङाबाबो बे गामिनि 25 नखरखौ जोङो हानि पाट्टा बानायनानै होयो आरो बिथांमोना दिनै खुसिनि मोदैजों शान्ति रायजो जागासिनो दङ बिथाङा रायजो राजानो हा दखरसे होआखै नाथाय गावनि बिहावनि नखरनि नामाव गावनि फिसालथिनि मुङाव बिथाङा 3000 रिजार्व फरेस्टखौ फोजोबस्रांनानै साहा बागान गायसनदों जाय साहा बागाननि फिथाइजों दिनै बिथांमोननि नखरा रोहो रोहो रायजो जादों जायनायाव मानाव गेदेर चिफ प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर हालामनि 40टा समस्तिनि सिङाव गिबियै जागायजेननाय देबेरगाव समस्तिनि नैबे लांगोनायाव बेनिफिसियारि मिट आरो ससियो इकोनमिक एवेयारनेस प्रग्रामनि बे हाबाफारिखौ दैदेननाय जोंनि पिएनआरडि डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर राजबंशी बिथां बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हानाय जोंनि बिटिआर सरकारनिनो मानाव गेदेर गाहाय खुंगिरि मुश्री प्रमोद बर' सार आरो जोंनि सरकारनि एम लोगो मुश्री उकिल मुसाहारि बिथां लोगोसे जौसाङाव जिरायनाय इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन सिबिजाथाव मानिजाथाव बयनिख्रुइबो गोजौसिन सारियाव थानाय जोंनि अनसुलि बिमा आरो रायजो राजा नोंथांमोन আজি আমি সকলোৱে উপলব্ধি কৰিবলৈ সক্ষম হৈছো যে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ অঞ্চলত পৰিৱৰ্তন আনিবলৈ সক্ষম হৈছো কিয়নো যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই ঠাইত যি ঠাইত আমি বহি আছিলো এই ঠাইত এই অঞ্চলৰ বাসিন্দাৰ বাহিৰে বেলেগ অঞ্চলৰ মানুহ কেতিয়াও আহিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল যাক আমি পৰিৱৰ্তন বুলি ক'ব পাৰি सोलायनाया जोंनि गेजेराव फैदों जाय हाग्रामाया बुग्लुं सुग्लुं खालामनानै सिगि सग' खालामनानै गावखौ फोथायै मानसि दङब्ला साखनद्रा थोनहरनानै 20-30 बोसोर सासन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन बे हाग्रामानि केरेक्टारखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथिगौ निउ देबेरगाव गोदान देबेरगाव होननाय मोनसे गामि दङ मेडिकेल कलेज खाथियाव बे गामियाव 25 घर मानसिफ्रा रायजो जायो बिनिनो 17 घरा एक्स बिएलटि मावथि लोगो बिथांमोननि नखर थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ जिगो थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि पाट्टा खालामनानै हो होननानै नाथाय बिथांमोना हाग्रामानि सरकारा गावसोरनि मावथि लोगोफोरनि हाखौनो मियादि खालामनानै होआखै आरो बिथांमोना 100 जौखोन्दो बिपिएफ सापर्टारमोन नाथाय जोंनि सरकारा मानाव गेदेर मुश्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोनि सापर्टार नङाबाबो बे गामिनि 25 नखरखौ जोङो हानि पाट्टा बानायनानै होयो
आरो बिथांमोना दिनै खुसिनि मोदैजों सान्थि रायजो जागासिनो दङ निउ थिलाफारा गामि होननायखौबो नोंथांमोना मिथिगौ गोदान थिलाफारा होननाय गामि बे थिलाफारा गामिनि मानसिफ्राबो हा मियादि पाट्टा मोननो थाखाय खाराव माराव गाबबाय बायदोंमोन हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि खालामनानै हो होननानै नाथाय बिथाङा होनदों थै जाम्बाफोर बे हाया बर'नि जोबखा समस्त बिटिआरটো बर'সকলৰ এই বড়সকলৰ মাটিৰ কাৰণে বড়সকলে মিয়াদি পাট্টাৰ কাৰণে এপ্লাই কৰিব নালাগে বুলি হাগ্ৰামাই কৈছিল আমি ভাবিলো যি হাগ্ৰামাক 12 লক্ষ বড়ো ভাষী ডেভেলপমেন্টৰ কাৰণে দায়িত্বভাৰ দিয়া হৈছিল যি হাগ্ৰামাক বিটিসি থকা 35 লক্ষ ভাৰতীয় নাগৰিকৰ উন্নতিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ দায়িত্ব দিয়া হৈছিল সেই হাগ্ৰামাই কিন্তু 17 বছৰে কাৰো মিনতি কিন্তু গ্ৰহণ কৰা নাছিল আপোনালোকে শুনিলে আচৰিত লাগিব 17 বছৰত হাগ্ৰামাৰ দিনত কেৱল মাত্ৰ 1623 জন মানুহকহে মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছিল তেওঁৰ হদ ইচ্ছা নাছিল ইন্টেনশনালি কোনো ব্যক্তিক তেওঁ মাটিৰ পাট্টা দিবলৈ বিচৰা নাছিল যাৰ ফলত বড়ো অনাবড়ো পলিটিক্যাল পাৰ্টি গঠন কৰি বড়ো আৰু অনাবড়োৰ মাজত পাৰ্থক্য আনি আমাক এই বিটিসিত থকা 35 লক্ষ সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাৰতীয় নাগৰিকক নৰক যন্ত্ৰণাৰ ভুগিবলৈ বাধ্য কৰাইছিল কিন্তু যোৱা 2020 চনৰ 15 ডিসেম্বৰত আমাৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যেতিয়া আমাৰ ইউপিপিএল দলে চৰকাৰ গঠন কৰিলে এই দিনাখনৰ পৰা আজিলৈকে 3,32,000 মানুহৰ মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবলৈ সক্ষম হলো नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन जोंनि दिनैनि एमएलए लरेन्स इस्लारिनि न'आ आरो बिथांमोननि गामिया दिनैसिमबो मियादि नङा मानोना बे गामिफोरखौ खाथि खालानि रायजोफोरखौ बिथाङा दमन खालामनानै दोनदोंमोन गावनि बेरेखायै थाङोब्ला सोलोयै बोलोयै बिथाङा गादबनानै दोनोमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों बिथाङा रायजो राजानो हा दखरसे होआखै नाथाय गावनि बिहावनि नखरनि नामाव गावनि फिसालथिनि मुङाव बिथाङा 3,000 रिजार्भ फरेस्टखौ फोजोबस्रांनानै साहा बागान गायसनदों जाय साहा बागाननि फिथाइजों दिनै बिथांमोननि नखरा रोहो रोहो रायजो जादों सिबिनां रायजो राजा नोंथांमोन समा जुदि थारैनो जोंखौ मोजाङै मोजां थोनोब्ला जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा हाग्रामानि साहा बागानखौ एरखुनायखौ অকল হাগ্ৰামাৰ নহয় হাগ্ৰামাৰ শহৰৰ নামত 3,000 বিঘা চাহ বাগান আছে দেৰহাছাৰৰ নামতো 13,000 বিঘা চাহ বাগান আছে बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ नोंथांमोननो मोनसे गोजोन रादाब होनो नागिरदों বিটিসিआव थानाय বিটিসি থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে আমি পদক্ষেপ লৈছো অহা 13 তাৰিখে সন্মানীয় চিফ ছাৰৰ নেতৃত্বত আমাৰ অসমৰ মহামান্য গভৰ্ণৰ সাহেবে আহিব সেই 13 তাৰিখ দিনাখন আমি এনেকৈ এটা লঞ্চ কৰিবলৈ গৈ আছো একে দিনাখনে 13 তাৰিখৰ পাছত একে দিনাখনে আমি 43,000 মানুহক মাটিৰ পাট্টা দিবলৈ গৈ আছো যত কেৱল মাত্ৰ বড়ো নহয় বিটিসিত থকা 26টা জনজাতি জনগোষ্ঠীৰ সকলো ভাৰতীয় নাগৰিকক আমি মাটিৰ পাট্টা দিবলৈ আজি প্ৰস্তুত হৈ আছো সিবি জাথাও ৰাইজো ৰাজা नोंथांमोन
दिनै आं नोंथांमोननि बेवहाय जेराव 90 जौखोन्दोआनो आइजोफोर दङ आं नोंथांमोननि जानानै चिफ सारखौ रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जोंनि UPPL दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ नांगौना नाङा रायजोफोर आइजोसो नांगौ देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा हिनजाव मानसिफ्रानो ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों दिनै 12,000 मानसिया गेदारिं जादों बे 12,000 नखरनि सासेया सानै जेरावहाय गावनि आंगो बिसाय गावनि आंगो बिजामादै गावनि आंगो बिहामजो फिसाफोर दङ बिसोरखौ ज' खालामोब्ला जोंनि बे 12,000आ 36,000 जोङो भट मोननो थांगासिनो दङ देबेरगावआव हाग्रामाया जेनखाबाय रायजोफोर हाग्रामाया जेनखाबाय आरो देबेरगाव हालामनिफ्राय जाय टिकेट मोननानै देरहालांगोन आंहा फोथायनाय दङ चिफ सारा नोंथांमोनखौ देबेरगावखौ अनगोन आरो नोंथांमोननो बेसेन गोसा मोनसे बयनिख्रुइबो देरसिन बिफावनि एबा आयदानि सासे मोजां इएमखौ नोंथांमोननो होनाय जाथों आं बेखौ दिनै नोंथांमोननि जानानै चिफ सारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामबाय नांगौना नाङा रायजोफोरनो इएम नाङा नांगौना नाङा जुदि नांगौबा जोङो खेबसे समनि आंखाल चिफ सारा नोंथांमोनजों सावरायगोन मोजाङैनो आं जास्ट मोनसेल' नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबाय देबेरगावआव UPPL दोलोनिफ्राय चिफ सारनिसिम रिक्वेस्ट थाबाय जोंनो सासे आइजो बिजाथि नांगौ देबेरगावनिफ्राय आरो बे आइजो बिजाथिया देरहासार जानायनि उनाव जोंनो गोख्रों सासे इएम आइजो होनांगौ UPPL दोलोनिफ्राय फैगौ सरकाराव बेनिखायनो जों खेबसे रंजानि जय UPPL दे जय UPPL दे जय UPPL दे थैंक यू